खै लाख हरदों होनदों? हराखै थाइसेबो हराखै माने बिसोरो बुंदोंल'सो ओमफ्राय मानसिया सारेनाबो मोनबोआखै। आयौ थगायदों होनबालाय? उनाव माने जेनसेन जा बिनानावा आं मा दाख्लैसो भाइराल जानाय फाथैलाइ बिसिनायनि जा भिडिअ इउटुब जा फेसबुक जा गोबां भाइराल जादोंमोन नङा होमबा? दा बेवहाय आंबो मोनसे भिडिअ बानायदोंमोन नै भिडिअ दा बेवहाय गोबाङानो आंनाव कमेन्ट हरदों जाथाया मा मार आरो गोबां माने रायजोफोरनि सायाव माने कमेन्ट एबा सोंखारिदों आरोना गोबां बाथ्रा। दा डिटेल्सखौ गोबाङानो मिथियाखै नङा होमबा? भिडिअखौल' सुनदो जाथाया मा मार दा नङा होमबा नै भिडिअनि सायाव। दा बे भिडिअनि गासै डिटेल्सखौनो माने आं नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों। दा बेखौ सासे इउटुबार एबा फेसबुक पेज सालायै सिलसिला होननाय सासे बियो माने गासै बाथ्राखौनो सोंदों आरोना एकदम गावनि असे बिब' माने जाय फाथैलाइ बिसि जानाय बेनि माने बिनाव गोबां बाथ्रा सोंदों आरोना। नोंथांमोना लामा जाबाय दा भिडिअखौ जोबजासे नाय गासै बाथ्राखौ मिथियाला मा मा जाथाया जामारनाय गासै बाथ्राखौ नायबा मिथिगोन। नायलांदोंबा लोगोफोर। दा ओमफ्रायो जेन'बा फैसा होनानै माने फाथैलाइ बिसि होदों बिसोर गामिनिया नङा होमबा? खै लाख हरदों होनदों? हराखै थाइसेबो हराखै माने बिसोरो बुंदोंल'सो ओमफ्राय मानसिया सारेनाबो मोनबोआखै। आयौ थगायदों होनबालाय? उनाव माने जेनसेन जा बिनानावा आं माजों थांगोन होननानै बिसोरनि रायजोफोरनाव माने आंनो रायजोफोरानो फैसा 4,000बाबो हरथारनांगोन आं न'आव माजों थांगोन होनना गाबै गाबै बिनायाव माने फैसा 5,000 सोना हरदों आरो। बेल' माथो गय जरा फाथै जरा लानानै गामिनि माने नोंसोर जेरैखि जायाबाबो आंनो बे हिनजावखौ बोखानानै होथारनांगोन होननानै बुंनाय खौरां फैबाय आरो दहाय। बिदि होननायाव माने गामिनि रायजोफ्रा बेबायदि घुस जानाय सिस्टेम फैबाय खोमा। आरायथासिम गावसोरनि गामिनि उदित जाबाय ओमफ्राय दसेनो बिनि मिथिंखौ लाबायनो दसेनो फाथैखौ बिसिना होबाय जाहैयो आरो। आं बिनिनो बिब' जायो आरो। बिब' जायो ने? जाथाय जानायनि। आच्छा ओमफ्राय दा बियो न'आव दंहैसै ने दायो? माने न'आव लाबोना दोनफैबाय जोंहा। दा न'आव मैया मोनफैबाय आरो। ओमफ्राय जाथाया मा जानायमोन? जाथाया माने हौवाया माने बेलेग हिनजाव गोसो थोयो सानै साथाम। आच्छा गोसो थोना बे हिनजाव माने हौवा गैखाया गथ' गोनां। ओमफ्राय बिहा माने सिगां माने बिहा हाबा जानायमोन। हाबा जानाय माने ओमफ्राय खुदिया सानै थालांदों हौवासा सासे हिनजावसा सासे। गिबि हिनजावा गोमानायलाय जोंहानि बिदा जायो नालाय कन्टेक्ट खामानि माने बिसोरो लायो नालाय बिसोरो बेनिफ्राय जोंहा बिदाया होनबाय दे होनबालाय मुगैया मुजुमाबा आंनि बिनानावखौ माबानोसै होननानै जोंहा बिनानावबो माने दे बिदिबालाय नोंनि खोथाखौ आं दानला मुगैया मुजुमा आं थांनानै संसार जाहैगोन दे जेबो नङा होननानै बुंनायलाय बिदानाव बिनायलाय जोंहा बिनानावबो थांबाय आरो ना। बेनिफ्राय थांनानै मोजां रायजो जाबाय ओमफ्राय जेला डिलिभारि केस जाबाय डिलिभारि केस थानायनिफ्रायनो जोंहा बिनानावखौ माने सैला। आच्छा ओमफ्राय खै बोसोर जाखो ओरैनो हाबा जानाया खै बोसोर जाखोमोन? बोसोरनैल'सो। बोसोरनै ओमफ्राय गथ'आ खै बोसोर जाखो दायो? गथ'आ 6 मासाव हाबबाय। हौवासा ना हिनजावसा? हिनजावसासो। आयै सनाले ओमफ्राय दा माने बिदि जाबाय ओमफ्राय दाना बेजों माने रिलेसनशिप थाबाय बै हिनजावजों। थानायाव माने बे हिनजावजों फैसा थाखा हैबाय थायो जोंहा बिनानावा माने डिलिभारि केसाव नायफिनला नालाय। बेयाव नायफिनाबा बोरै आङो थागोन आं न'आवनो थांनानै देहाखौ फाहामनानै हामबाथाय न'आव फैफिनसै होननानै माने हौवाया गावनो दोनफैबाय आरो ना। न'आव दोनफैनानै जोङो सिजारिं खालामो बेयावबो माने खबर गैया जै दोनफैबाय खबर गैया फन गैया फैसा थाइसे हराखै जोंनो न'निफ्रायनो जोङो थाखा फैसा खरसा खालामनानै सिजारिं खालामबाय मा खालामबाय गथ'खौ एसे फेदेरना हरबाय। थांनाय लोगो लोगो माने जोंहा बिनानावखौ सैला। माने जोगारो गथ'खौ माने दाद्रि होयो गोरलै समावनो मा नङा होननानै माने बुहुद आलाय खालामबाय बिनानावा दै दाख्लै बावै थांनायनिफ्राय आरो ना माससो जाहैबाय आरो मोनबासो। आलु बाथोनजों बिदिनो ओंखाम जायो खरस होफैया गावहा बिदिनो थाङो बिथिं जाहोयो बै हिनजावनाव गोथाव उनाव फैयो। बेनिफ्राय
बिजाव जालिनो मालाबा माइरं गैयाबा ओंख्रि गैयाबा बिजाव जालि गेदेरनाव जाहोयो गावनि फिसाला जाहोयो ओमफ्राय मालाबा बिदिनो ना गोरान एसे आलु आधा केजि बिदि पियाज पवासे बिदि बायनानै बिदिनो बाथोन जायो आरो बिसोरो दा नोंथांमोना भिडिअखौ नायजोबदोंबा मिथिजोब्बाय नङा होमबा जाथाया मा मार दा आंबो मिथिबाय नङा होमबा गोबां बाथ्राखौ नोंथांमोना माने दाउट जादोंमोन माने मा मार मानो थाखाय माने बिसिदों नङा होमबा दा भिडिअनि गेजेरजोंनो गासै बाथ्राखौ बुंबाय माने खिथाजोब्बाय आरोना बिब'आ ना माने डाइरेक्ट सोंनानै माने सोंहरजोब्बाय माने मा जामारनाय जाथायफ्रा नङा होमबा दा फैसाखौ 12 लाखनि बाथ्रा माने भिडिअनि गेजेरजों जों बै मोनसे भाइरेल भिडिअ जादोंमोन फाथैलाइ बिसिनाय बेवहाय 12 लाखनि बाथ्रा बुंदोंमोन दा बेबो मोनाखैनो नङा होमबा दा मा थांनो थाखाय फैसा जा एसेल'सो हरदोंनो बेबो 5000 नङा होमबा आरो मा अबस्था खिथादो जानाय लोंनायनि बाथ्रा माने माबासा मा नोंथांमोना नायदों मिथिखाबाय नङा होमबा दा हौवाया माबादि मा आखुनि मानसि बेखौबो थारमाने नोंथांमोननि भिडिअनि गेजेरजों मिथिखाबाय नङा होमबा दा बेबायदिनो थामारो आरोना जोंनि बर' समाजाव माने थामारो खायफाया एकदम मा होनगोन आरो मा नोंसो सानो आंसो सानो मोजां खिन्थु गोबाङानो किसुमाना माने गोबां माने एकदम सानदा थायो अहंखार मारोबासो मोनलायलाङो जोंसो नङा होमबा मानो बेबायदि माने मा आखुनि मा टाइपनि गोसोनि मानसि बिसोर सानलायलाङो जोंसो नङा होमबा दा बिदि थामारो आरोना बर' समाजाव जोंनिया दा बेबायदि आरोना जाथायफोरा बेबायदि माने जानाङा आरोना जोंनि बर' समाजाव गावजोंनो गाव बिदिबा आरो गुबुनाथ' गुबुन खामखायनोखा दा गावनो गाव बर'जोंनो बर' बिदि नङा होमबा गुबुन जाथियानो जोंखौ सैखाया जों बर'नो इसेल' ओरैनोबा गुबुनानो नाख्रेबखायो जोंखौ आरो दा जों बर'जों बर' जिद जायोबा बेसेबां मा बाथ्रा नङा होमबा गावजों नायनिबा दा बेबायदि आरोना जाथायफोरा दा बेखायनो माने दुखुनांथाव जाथाय आरो बे जाथाया माने गोबाङानो दुखु माने फोरमायदोंमोन दा जाथायखौ मिथियाखैमोन दा नोंथांमोना गोबाङानो मिथियाखैमोन आरोना खायफाया मिथिबाय जानो हागौ दा आंबो नोंथांमोननो शेयार खालामना होबाय गोबाङानो सोंदोंमोन नालाय आंनि माने जा भिडिअ हगारनाय बेयाव गोबां सोंदोंमोन बेखायनो नोंथांमोननो शेयार खालामबाय बेनो होमबा लोगोफोर नेक्स्ट आपडेट भिडिअ लोगो मोनगोन होमबा लोगोफोर सोरबा चेनेलाव गोदान मावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गोजोन्थों बाय बाय